गोग्लैना आरोखि बे लावथि दालां बिराद समायना जायगा आरो ओइथिं गेलेग्रा दङ आं दा थांगोन र' ओमफ्राय आरोना ओइथिंनो कारेन्टआ हाबो आं सिकिउरिटिजों रायलायहैबाय कारेन्ट बोखोग्राया ओइहायनो बिदिनो आरो आं सिकिउरिटिजों रायलायहैदोंमोन हाबहोआखै आंखौ केमेरानि थाखाय भिडिअनि थाखाय एलाउड गैया होनना बुंबाय आरो आं दा ओरैनो थांबाय थागोन आरो जोंबो आरो गथ'फोर गेलेहैग्रा आंबो गथ'फोर गेलेग्रायाव थांगोन आरो ओइहा आंबो खोन्थादोंमोन ना बिदि आरो ओरै थाङो बे दैया ओरै गोजौआव लांबाय आरो ओइ दुब्लियाव लांनाय बे दैया भिउखौ मोजां नुयो ओइथिं माखासे सिख्लाफोर दङ बिथिंबो आरो गथ'फोर गेलेफैयो बिनिफ्राय बहुद समायना नुयो दैया बैनिफ्राय बोहैबोनाय आरो बांद्राय गुवार नङा जायगाया नै फिसासो आरो गुसेबसो माबायदि मोनदों नोंसोर फैनानै भाय गोसोखौ मोजां मोनदों गोसोखौ मोजां मोनदों ना बयफ्रेन्ड दंना गैया लाथ'वाखै सिख्लाफ्रालाय बेखौ होनखायो नामा लाथ'वाखै होननाया लाथ'वाखै ओइथिंनो पिकनिक जाग्राया ओइहायनो आरो फैलं जार गिदिरलै लावथिया ओरैनो थंब्लेट ओरैजाय बे दै फुरा दै आरो देन्जार बे गोजौजों जेगजोब फुरा दैया बरियालै बेलासिबाव नांगौ दा माने आङो सानजौफुआवनो फैदों आरोना नै आरो दैया बिराद समायना दै गेजेराव हाग्रा दंबावोसो नै दा आङो लोगोफोरजों थांगासिनो आरोना ओइहाय बरिया समायनालै दुखुनांथाव खोथा जोंहा बाहाय पिकनिक जाफैनायाव आंनि सासे आंगो लोगो स्कुल लेभेलाव आंनि लोगो बेन्चमेट बियो गोमालांदों पिकनिक जाफैनायाव बहुद दुखुनांथाव आरो आंनिनो सबसे बेस्ट फ्रेन्ड होनजायो माने स्कुल लेभेलावबो आंजोंनो जिरायनाय बेन्चमेट बियो बे जोंनि पिकनिक जाफैनायाव बाव गोमालांबाय आरो आं बिराद दुखु मोनो आरो लोगोसे माने पिकनिक ओपनिं खालि दाख्लैनियावबो थांनायनियाव माने आंनि गामिनि सासे फंबायनि 150 पालसार गोमालांबावबाय आरो जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट लावथियाव बिराद दुखुनांथाव आरो माने आं बे आंनि लोगो सासे गोमाखालि आं मोनसे बेस्थ'थार आंनि पार्सनेल खामानिनि थाखाय आं फैनो हायाखैमोन बे लावथियाव पिकनिक जाफैनायाव ओइ दिनखालि आंनि लोगोआ गोमालांबाय आरोखि आं फैयैयाव बिराद दुखु मोनदों आं थैनानै थांबाय बेस्रा आंनिनो आंगो लोगोमोन गामिनिनो आरोखि बहुद दुखु मोनदों आङो सासे गोमालांनाय सेंग्रा समावनो आरो
आं सुसके दैयाव ओंखारलांबाय आरोना आयौ हाब्रांआबो गोजौ गोजौथारलै गाखोग्राया बाब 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 ओइ हायस सुसकेरा हाब्राया Genjar समायनालै खिन्थु माइरिबो दुखुआ बेल' बाहाय आंनि सासे लोगो गोमालांनायानो आंनि हाइस दुखु जाथारबाय आरोना आरो बिनिनो गेजेराव आरो सासे लोगोनि बाइक गोमालांबावबाय जोंनि गामिनिफ्राय लावथि सुसकेराव आरो पिकनिक जानो बिराद मोजां गेन्जार आरो साइस नुयो माने जों लागोना जे समनिफ्राय सासे आंनि लोगोआ गोमालांदों बे समनिफ्रायनो बेयाव पिकनिक जाफैयाखै गामिनिफ्राय बादा होदों आरो गामियाव सुसकेराव पिकनिक जानो बिराद मोजां जायगाया समायनाखा नुवाखै बे आरो अन्थाइफ्राबो नै रागाम रागाम जोबथार बे आरो आं नैबेजों बारलांसै आरोना सुसकेरा मोनबेसे दरना दं नुवाखै नोंथांमोना सुसकेरानि दरनाखौ पिकनिक जानो हिटलै जायगाया बे आरोखि ना समायनाथार पिकनिक जानो बे लावथिया ओइहाय ना बमा होदों मानसिखौ सिनायहरा बाइक थांगासिनो गंसे आंबो बैजों गाखोबोनोसै आरो भिडिअ सेंग्रा सिख्ला लोंगासिनोलै ओइहाय आं बांद्राय लोंनायजों इन्ट्रेस्ट गैया आं ओरैनो फैथारबाय आरो आं बैजों गाखोगोन बै नुहुरनायजों बै माबा रुगुंजों गाखोगोन आं गाखोलांसै आरोखि दैया बांद्राय माबा नङा साफा नङा एसे मैला आरोना दैया ना दं नै ना फिसा फिसा दं दैया नै गाखोलांसै आरो आङो गाखोलांसै आरोखि आङो Oh shit! Ayo! Am juga aku terbaru. Nih. Aku terbaru. Rồi, rong taruh. Sedar rong huru nih. Biar sih. Ya nih, wah. Sedar, ang shubi biar sih. Ayo. नैबे आंनि अट' आं बे अट'जों फैदों बे आंनि अट' बेयो आंनि अट' आरोना आं बेखौनो सालायनानै जासाबो दा नोंथांमोनाबो एसे नायनानै दाथाल' सापर्ट खालाम साबस्क्राइब खालाम बे आंनि अट' आं मेंजोब्बाय थाबायनानै
बे आरो